आइ दै खर' साबायलै बिमा थिं थिं मोनजोबथारबायलै फट'नि आइ दैलै आइ दै बै mana जाफ्लान नामाब्रा आइ दैलै फट'नि आइ दैलै लोंबावनो हासुदैखौ लोंसोना फैना गोब्रामै दं नै नोंबो मोनगोनसो किरमिदस आंनि दाय नङालै बाजै गासिबो आदारसो दाय लोंनो मोननाय मानि गासिबो सोजोबनो नागिरोबा ए बिदिसो मा बेदों बुदुं रायलायबाय थाखोब्रा नोंसोरलाय ओइ ओरै फैलाय मामोन बाजै बैनै नाहरलाय मा बुस्थु बे बोरो माथो नुवाखै आंलाय है आइ दाय हाट जानालै खालासिगोन जो जालायबाय आइ दै ओइ फट'नि डाक्टरखौ लेंहरदों खोमालै हामथारलासन लोंबावनो साला मालायनि मोनलोंबा मोनजाबा दाबखा उदै र' डाक्टर लेंहरनि आं देलै नाबार लेंहरदोंलै बिमा आइ दै हाथारायलांला माथो नै बेयावनो दं हेलौ हेलौ आंनो थुनो माने आच्छा दे जागोन दे नै सिब्ला लांसैबां औ दे औ सिंखोर मोनलायलांबाय दावखोजोब्बाय आइ दै मेमब्राय मेसि मोनलायलांबाय आइ दै ए सफैबायानो औ जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासिबो खाराखा आंना आइ दैलै जानाय लोंनाय खिनाय हासुनाय बेफोरखौ दोनथ'थारलै आदा नाबार लागायदोल' हालायलांलालै रहाय बिफा बारा हाखा दावरा जानाङा हाखा दावराव जानाङा होननासो मोनदोलै नोंहाबो मानसि हालायलांला सानायजों जानायजों आइदै हामा बायदि मोनदों दालाय टेंखाव साजोबथारबायलै खर'आ आदा हामा माथो लोंनायमोनब्रा बे सैमा गोसोम ना मा होनो बेखौ एसे लोंदोंमोनलै आदा हैद मा सैमा गोसोमब्रा ब्लेक डग ना मा होनो बेनो ब्लेक डगनिथ' खाफ्लियाव थुआबा जानाय नङा इसे ओरै खुग्लुबदो दे मारामलै माथो सुवादया थाब गैया आइदै दाबो जाखोनाब्रा बेसेबां जाखो बिदा माबा बारा नङा 300ल'सो माबा नानि दै गांदोंमोन आं इसे ए दै गांदों र' लायनि आं नो आदा दैया मा जाखो आदा नो दैया लोंदो
थाथ'दो दे हामगोन टेनसन गैया नानि थाथ'दो दे औ दे आदा ए माथो उन्दुलांबायबो जालाहाय बेजों आइदै माथो जनोबो हाला उनथिंबो हालांलाय आइदै उन्दुलासो थालांबाय आइदै बे मैथानि हिन्जावनि आथिं खुबा इसिबां गोरा आंनि खिथुखौ गुग्ला जाहोलायनो हानाय आइदै साजोब्बायलै जोबाबो जोबाय खिथुआवनो जोबाय ना जनोनो हायो ना थाबायनो हायो आइदै जानाय नंला डक्टर मोलायखौ लिंहरनो हासिगोन गुग्ला सेरनो हालायलांलां हेलौ आदा डक्टर मोलाय औ दे फैथार थाबैनो आइदै हाब माथो केसालाय नगेनानो औलै आदा नगेनदार केसानो बेबायदि खिथुआव बोरै गुग्ला जानो मोनलायखो बुस्थुआथ' मोनसेयैनो गिदिरथार मा बुंबावनो आदा बे मैथानि जौआ खिथुआव जोना होगारबायना गुग्ला जालायनाय आइला खम पावारनि सोमावबाय बे नोंनि खिथुआव गुग्ला जालायनाय औलै आदा माथो खालामबावनो आच्छा खिथुआव गुग्ला जानायखौथ' बेखौ थाफ्लियावसो सोमावफिननांगोन थाफ्लियाव मावो ना खिथुआव मावो मावबाय थादो आदा फैसाया हले बाखियो बाखिबालाय बोरै सोलिदो फंबाय आइदै माइसि लेथ्रालै फंबाय खै सिं सिंनो माइसि लेथ्रालै फैसायाथ' बाखि दे आरो आयु जावैसोआलाय मा गामसा बोखोलायनानै खिथु गांगुर थाबायलायनाय जाखो मा बुंबावनो बिखुनजोफोर माबा दाख्लै खर' सानायाव थाफियाव बिजि थुजादोंमोन माबोरै थुखो डाक्टरा थाफियानो दाबो सागाला आयु बिदिसो जादों होनबा जावैसोआबो मा जायोथाय ए आयाबो सफैबायानो फै जिराय फै औ आइ फै न' सिङाव दे आइ जिराय सिङाव आं बै बाजाराव अमा ओंखारदों ओंखाराखै नायना फैनि र' सुवादालाय मा खहे थाबायबोबाय थाखोलै आवगायलांनि र' एसे बहा थांनो आदा माथो अबस्थायानो गाज्रिथारसं माथो बुंनोब्रा फंबाय गसल जाना दंजोबो हा बोरैथ' बिदि जालाजोबखोब्रा आदा बै दाख्लै सानैजों हासुदै लिंनायब्रा ब्लेक डगना सैमा गोसो मोनो बेखौ लोंनाया खर' टेंखाव मोननायनि बिजि लाजादोंमोन आं थाफ्लियाव बेनो सुनायफ्रा रोदाफोरसो नांलाखोना माखो बुख्रांना दङ सानायजों मानायजों अरखेना थानोनो हालायलांला आच्छा बिदिसो जादों हा नोंहालाय माथो खहे थाबायबोबाय थानाय फास्लाय खामनायथां माथां हांसोफोर बायदिनो हा नोंहालाय मा जाया आंनियाबो बेनोलै बै दाखालि नोंहानि हिन्जाव पदमिया खिथुआव जोना हरबायना
बेनो सेटिभ जानानै गुग्ला जाना होबाय जों जानायबो सेक्टिभ जालायनानै फंबाय गुग्ला जालायलायनायनो खम जारालायनायजोंबो मिनिथ'नांलालै आदा बहा थांनो नागिरदों आदाया माबा बिखुनजो फैदों बिनोनो बेदर दब्रैसो आं बैयालाय बाजाराव है बेफोरखौ दोनथ'दो बियारखौ लोंनोसै बियारखौनो बै सोब्ला बंखबनाव सानैजों थु